नायलालै बिलि गोदो गाबनो ओंखारो आं र' आदा सिन्था खालामना र' है आदा बेखौ नायलालै इखोनो नायलालै आदा नायला नायगोन इखोनो दा नों गाबलाबायगोनसो नायला गाबोन नायनोसै उन्दुदो आदा फंबायलै नोंदो समायामोन आंदो समायोमोन फंबायलै ना बैसाबो जायाखैमोनलै फंबाय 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 मा जाखोब्रा मिथियालाय फंबायलै नायनांगौ जिरायखोना लाखो मानसि संनायनिफ्राय न'लाय ओइ मोथा फंबायलै बेलाय माबा जाबाय मिथिया मा जाखोब्रा सालायथ' मोजां फंबाय होननानै आं जानो आग्लायनाय ओंखाम खालाय सिन्थाय दौवोमोन आङो बिमा गैया बिफा गैया मालायनि बारि बागानाव खिनानै फैदेरबाय आच्छा खोथाया बिदिसो दे होमबा आंबो खोन्थालाय माबाफोर बुद्धि होनो हायो खोमा दे होमबा ओरैनाय फन फैदोलै आदा अ माथो सनासोलाय हेलौ सना अ नंगौना नै थांगासिनो दानो मोनहैगोन बारा गोबाव नांथ्रा दे जागोन दे हाब बहा थांनोब्रा ओइ आं सनाखौ लोगो हमनो थांनो नागिरदों हाब बहाब्रा जानोथ' बबाव थांनांगौथाय आंबो मिथिया आच्छा आंखौ माबायदि नुदोंब्रा ओइ मिया खालामनि फिसा बायदि नुदों साला सुवाद है थां साला जाथ्रा बाथ्रानो सना मा जाखो माथो रायलायलाबो थै जेबो जायाखै सना दिनैसो पास लोगो हमलायदों नालाय ओंखायनो एसे लाजिदों आरो थै लाजिनाङा ना नों लाजिबा आंबो लाजिगोन अह माबालै सना ए फंबाय हरनायानो मालाय जुगावलाय मबाइल गिदिर लानो हाबावगोन नोंलाय नै दाखालि थिखा मोननायखौ होनबा आइफन लाखा मोनसै आङो नै नोङो लाजिलायसो लांबाय आं बोरो मेथाइबो लाबोआ लोगो हमनो फैनानै अह सना बावबोदोंसो आं लाबोनोनो थांसै लाजिलायसो लांबाय आं थाङाबालाय थौदो थांनोसै साइकेलसो गंनासो दंबावलै साइकेलाबो जिरायग्राबो गैबावासो बेलाय सिगाङाव दंखायो दा आंहासो थाबैनो सालायसिगोन सायालै दानो मोनगोन Çala kifratali salya. Ada ơi làm bên nào मा जालायखोब्रा ओइ लाबाय लै आंनि मोजां मोननायसो लाबोबाय नोङो मा नोंनि मोजां मोननाय आंलाय बेखौ फेसबुकआव नुनानैसो फसायनानै लाना फैदोब्रा आदा आयै मैयासो लोगो हमना फैथारदोंमोन आं बेखौ ओइ दाङा आंसो लाबोदों आं नोंसोरखौ बिदा फंबाय होनना मिथियोमोन ना नोंखौलाय सोर जाम्बा बानायबाय थांसै ओइ जालालै बिजों फै सना फंबायलै नोंजों समाया आंजोंसो समायो आं लाग्रोनोसै नों उनाव लादोब्रा नोंना बैसोआबो जाथ'खायाखैलै फंबाय
ơi fongbai đừng có xông em ơi đang đừng xông ai ai fongbai ơi đừng có xông em đang đừng xông ai Acha, kau ternyata berani delay mudlapai. Hei, anak li, mama, neng cakap mana kesakit sampai tumli, nih, lagi tu nih. Hei, thada. Oh, bisa segala kematu kena sana. ai pun là neng dia dah sini kudu neng dah lema aja mau nang usi cuy Mahal lepas sih. Angin sudah mitra mereka. Boleh sih ya? Wei, Kang Si.